क'क्राझार जिल्ला परबतझरा महकुमानि SDO Civil अफिसाव दिनै गासैबो 10था परबतझरा VCDC नि चेयारमेन आरो TCLCC चेयारमेनखौ लानानै मोनसे सावरायनाय जायो। बे सावरायनायाव बाहागो लाफैयो EM वेलसन हासुदाजों लोगोसे बाहागो लाबावो मिरु UPPL नि नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। बाहागो लानानै मिरु UPPL नि नेहाथारि बिथां राजु नार्जारिया फोरमायोदि परबतझरा सुबुंफोरनि सायाव न'नि जेंना, दैनि जेंना, लामानि जेंना बेफोर जेंनाफोरखौ बोरैहाय सुस्रांजायो बेफोरखौ लानानैनो सावरायनाय जायो होनना फोरमायो। लोगोसे ब्लकनि खामानिफोरा माखासे धुबुरियाव, माखासे क'क्राझाराव दं बेफोरखौ ज' खालामना मोनसेयावनो जौगाखां मावख'आव खामानि मावनो मोननाय बायदि सुबिदाखौ नोजोर बोना बुंथियो। SDO Civil अफिसाव SDO Civil नि प्रेजेन्सआव जोंनि PNRD नि डाइरेक्टरनि प्रेजेन्सआव लोगोसे जोंनि क'क्राझारनि PD प्रजेक्ट डेभेलपमेन्ट अफिसार जे दङ, प्रजेक्ट डाइरेक्टर जे दङ जोंहा PD बिथां, लोगोसे जोंनि मानगोनां EM वेलसन हाजरा, जेसेबां परबतझरा ओनसोलनि VCDC चेयारमेन, TCLCC चेयारमेन बिथांमोनखौ लानानै दिनै बेवहाय मोनसे जौगानायनि सायाव रिभिउ मिटिं जादों, डेभेलपमेन्टनि मोनसे रिभिउ मिटिं जादों। बहा मा जेंना दं, जोंहा लामानि जेंना, न'नि जेंना, लोंनाय दैनि जेंना, गोबां जोंनि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जेंना, रायजो राजाफोरनि जोंनि गरिब दुखियाफोरनि जेंनाफोर दं, बेखौ सुस्रांनो थाखाय जों जयै दिनै जोंहा बेवहाय एडमिनिस्ट्रेसननि मानसि थाबाय, लोगोसे जोंना VCDC चेयारमेन, TCLCC चेयारमेन, भाइस चेयारमेन बिथांमोन थाबाय। जों जयैनो दिनै बेवहाय थांखि नाजावदों जाहाथे परबतझरा ओनसोलाव जों गोख्रैयै मोनसे जौगानाय लाबोनो हायो, बेनि थाखाय बेयाव थांखि लानाय जादों। लोगोसेयै जिहेतु परबतझरा ओनसोला गोबां ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि आन्डाराव दङ, सोरबा महामाया डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव दं, सोरबा दिबितलानि आन्डाराव दं, सोरबा गलकन्सनि आन्डाराव दं, सोरबा गसाइगावनि आन्डाराव दं। दा बेबायदि गोबां डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव थानायखायनो खामानिफ्रा जानो नागिराखै। खावसे धुबुरियाव, खावसे क'क्राझाराव बेबायदि जादों। दा बेखौ मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि गेजेरावनो लाबोनो थाखाय दिनैहाय बेहाय सावरायनाय जादों आरो जोंहा UPPL हानजा हिसाबै जोंहा मोनसे थांखि दंखायो। जोङो बेखौ आसाम सरकारजों आगोलावबो टेकआप खालामखांबाय, केबिनेटनिबो मोनसे रिजलुसन ओंखारखांबाय। परबतझरा ओनसोलनि जेसेबां गामि दं मोनसे डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङावनो जों लाबोनो थाखाय नाजागासिनो दं।